खुलुमबाय बे समाव आं नोंथांनि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं KLOनि उदखारि हान्जानि कामान्डार UP जीवन सिंहनि आबिबेगनि गोख्रों सोंखारिनाय। मिथि मोनै अरनबारिनिफ्राय दैथायहरनाय KLOनि भिडिअ'आ बयखौबो सोमोना होदों। मोनसे बे भिडिअ'नि गेजेरजों खमथाफोर रायजोनि बागै बिबुंथि हरदों। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्थ्रिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। KLOनि सोद्रोमाया मोनसे हारिनि मोननो गोनां मोनफ्रोमबो मोनथायखौ मोनफिननो भारत सरकारनिसिम दाबि खालामदों, गावसिनि मोननांगौ दाबिफोरखौ लाना। मख'जाथावदि खमथाफोरा जोंनि हा आरो जोंनि मोनथाय, जोंनि हाया आसाम, सोनाब बंग आरो बिहाराव बोखावजानानै दं होनना KLOनि उदखारि हान्जानि कामान्डार UP जीवन सिंहनि आबिबेगा भिडिअ'नि गेजेरजों गोख्रों रावजों हुमखि होदों। नैथि रादाबाव दं दिनै अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि सेथि बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बिष्णुराबा बावान गरेस्वराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बर'नि गासै खौरांगिरिफोरखौ हांख्रायहरनाय जादों। थामथि रादाबाव दं एबसुनि बानजायनायाव थांनाय 20 नबेम्बर 2022 मायथाइयाव गिबि खेब क'क्राझार जिल्ला रोंगौसा सायख' आनजादखौ खुंदोंमोन। बे आनजादनि फिथाइखौ मैया टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ फोसावबाय। मख'नो गोनांदि बे गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय सा गसाइगाव दालाइसा बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बालिमारि सिलबाजि ME फरायसालिनि थाखो 9आव फरायनाय मिस सजनी नार्जारी, बिफा राजेन्द्र नार्जारी आरो बिमा देबि नार्जारीनि फिसाजोआबो टप 3 मासियाव आवग्रिनो हानायखौ गोजोननायजों फरायसालिखौ गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सा गसाइगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जुथायै गाहाम हामलायथि आरो आर'नाइजों बरायहैनाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया नगावआव पिन्टु बिश्वास मुंनि सासे लाइमोन सेंग्राया सासे रान्दि आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायआव पुलिसजों हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे रान्दि आइजोआ दिन हाजिरा मावना जाग्रामोन आरो न'आव दोनलांनो होनना बे सेंग्राया गावनि गारिजों लांनानै गुदु हाग्रायावसो जिनाहारि खालामहैदों आरो बेनि उनाव बे सेंग्राखौ रायजोफोरा हमनानै पुलिसनो हरदों होनना मिथिनो मोनदों। बाथि रादाबाव दं मैया शुक्रबार फुंनि 9 रिंगासो समाव गंसे रेलगारिनि दाबायाव खोरखि सेराव जिरायनाय सासे सुबुंनि गोदोनायाव गंसे लहानि रडा नांदों आरो बे रेल दावबायारि सुबुङा जायगायावनो बाब्राबना जिउ गारनांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिल्ली कानपुर नीलाचल एक्सप्रेसआव दावबायनाय समाव बे जाथाया जादों। जिउ गोमाजानाय सुबुंखौ सिनायनो हानाय जायाखै होनना मिथिनो मोनदों। द'थि रादाबाव दं डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव रेगिंनि जाथाय जानायनि उनाव मैया जरहाटनि जगन्नाथ बरुवा कलेज एबा JB कलेजाव आरोबाव रेगिंनि जाथाय जादों। सासे फरायसाखौ रेगिं खालामनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सा 12 फरायसाफोरनि बेरेखायै कलेजनि प्रिन्सिपालआ थानायाव FIR होबाय होनना मिथिनो मोनदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।